मोनबाय आदा मोनबाय जागोन थाइबें थाइसे पियाज सामब्राम गुफुर इसमें है दाली वाव दाली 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 गुसु जानायनि हायना दोनखानांसिगोनलै एसेनो आं बेदर जायाना बेखायनो आंना गासिबो बेजोब लोगोफोर दिनै बेदर जायैखाय थाइबें खाजि लेबु नै सामब्राम गुफुरजों बानलुजोंखौबो सावखाबाय ओमफ्राय आलु बाथोन बानायनोसै जानोसै नायलांबाय थादो थाइबेंआव बानलु आथियानो आलौथार Bentar, alu batangnya nih kok. Bangga ya, ada ngerja ngona nih. Cek. Siapa tuh ya? Kamu udah deh? Tapi dong. Ada di sini cak. Ada dulu kan? Ready नै लोगोफोर जानाया आंना ओंख्रिया ओरैनो दालि नांलायलायाबाबो जाबाय एसेल' लानोसै आं